Ada di cukar bagus. Biasa aja kayak video ramai. Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयखौबो बरायबावबाय ओमफ्राय जों दायो मिउजिक भिडिअ कभार खालामनो नागिरदों दाख्लै बावैसो जेडि प्रडाक्शननिफ्राय आपल'ड जानाय प्लास्टिकनि गलाप बिबार नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगा माकिं ब्लगसो जागोन जों बिनो कभार थारमाने शुट खालामनो फैदों आरो दा नायलांबाय थाबानो जाबाय आं आर्टिस्टफोरखौ माखासे खोन्थानोसै जोंनियावहाय थारमाने हिर'इन गैया आरो सेंग्राफोर गोजाल' जागोन आरो नायलांबाय थादों आं खोन्थानोसै नैबे जाबाय जोंना केमेरामैन बे केमेरामैन ओमफ्राय नै आर्टिस्टआ हाय आप लोग कैसा है सासे ओमफ्राय नै औ नैबे सासे आर्टिस्टआ नायलांबाय थादो लोगोफोर जों भिडिअखौ खालामलांबाय थानोसै जोबोद इन्टारेस्ट जागोन भिडिअआ आरो नोंथांमोननिसिम जोबोद आसा खालामनाय थाबाय भिडिअखौ जाहाथे बयबो सापर्ट खालामगोन लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोंजों लोगोसे आं फ्राय एबार लकेसनखौ खोन्थानोसैसे सान्दुं गोसाथार नै लकेसना बेनो लोगोसे आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो गोदान बोसोर हेपि निउ इयारनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ एक्शन Action. Action. एक्टिं खालामदों बेखाय बारा मिला जागासिनो दङ थारमाने जोंलावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दंनाय मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोङो नुनाय मानि सेंग्राफोरखौ नुहि होबाय नोङो नोंनि बे रा मोनसे दे lagasnya nggak, action nggak udah dah, coba roll action. Action. लोगोफोर जोंना सुदा थारमाने जागासिनो दं ओमफ्राय जों दिनै फोजोबनो हानाय नंला सानाबो हामसै उनै ओमफ्राय गाबोन एसे खालामबावनांसिगोन आरो एसे आद्रा दोनबावनानै ओमफ्राय दा एसे खालामबावनानै नंगौ नामा थांसै जोङो दिनै हाजोबनाय नंला एसे दंबावो आरो जोबोद इन्टारेस्ट जाखाबाय नायनानै मिनिफ्लांगासिनो दं आरो जोङो नै बेवहाय एसे लाबावनोसै अन्थाइ बालाबारि दै सेरावहाय जों दा एसे लाबावनानै थांसै नायलांबाय थाबोदो लोगोफोर
लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिनिफ्राय भिडिअखौबो आंनि चेनेलावनो आपल'ड होगोन जानुवारि दानावनो आपल'ड होगोन थाबैनो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो Pasarani bayi dabjin medan pobnai Boynibo nozerniनो दिनख'नाय गलाब बिबार बयनिबो गोरबोनिनो गेवलांनाय थब्ल' बिबार गोरबोआसो जायो आंना मानोबा नोंनि थाखाय गुरलु गुरलु गोसोआसो जायो आंना मानोबा नोंनि थाखाय खेंखुर खेंखुर प्लास्टिकनि गलाब बिबार लोगोफोर फाइनालि जोंना सुदा दा जोब्बाय बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ जानुवारियावनो नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय उनावहाय जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ लोगोफोर बाय बाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नुनाय मानि सेंग्राफोरखौ मुहि होबाय नोंनो नोंनि बे